बे समाव दंफैयो आङो धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय दिफा सारायलायाव दंफैयो। बे दिफा सारायलायाव सासे लाइमोना गेलामाल दखान होनानै बिथाङा सोलिगासिनो दङ। जों बयबो मिन्थिगौ हादोराव मुवा बेसादनि जिथुनाखि दाम, बे दामा बा बेसेना बारायनाय जों बेखौ बयबो मिथिगौ। पेट्रल डिजेलनिफ्राय लानानै थाव, जायखौ जोङो जानाय थाव, बिनिफ्राय संख्रि, थाव, जानाय थाव, लोगोसेनो आलु दालि बायदि बायदि मुवा बेसादनि दामा बारायदों, जों बेखौ बयबो मिथिगौ। थिग बेबायदिनो आं बेयाव मोनथिनो नाजागोन जिथुनाखि सासे बर' लाइमोना गेलामाल दखान होनानै बिथाङा बे समाव सोलिगासिनो दङ आरो बिथांनि न'खरा सोलिगासिनो दं। बे समाव बिथांजों आं सावरायगोन बा जिथुनाखि दाम बांनाय, मुवा बेसादनि बेसेन बांनाय, बे बांनायनि सायावबो आं बिथांनिफ्राय मिथिनो नाजागोन। केमेरा पार्सन बिथांखौ बिथांनि सेरसिम लांनो थाखाय खावलायबाय। बेवहाय बिथाङा गोबाव समनिफ्रायनो जिथुनाखि गेलामाल दखान होनानै सोलिबाय थादों। जिथुनाखि मालाबा बोसोराव बेबायदि बेसेन बांनाया बांलाय आरो खमायलाय बेबायदि जाबाय थायो। बे बेलायाव मा बुंगोन नोंथाङा? थारैनो नोंथांमोननि निउस चेनेलनि गेजेरजों साफ्रोमबो नायगिरिफोरखौ गोसो गोरबोनिफ्राय साबायखर आरो खुलुमनायखौ जासिहरदों। थारैनो नंगौ, हादोर आरो रायजोआ मोनसे क्राइसिसआव गोग्लैयोबा जोंनि जिथुनाखि GST टेक्स बेयो बारायोब्ला जोंनि मुवा बेसादनि दामफ्राबो बारायफैयो। बे बारायनाय लोगो लोगोनो जोंनि रायजो राजाफ्रा जिथुनाखि सानफ्रोमबो दैलिक सुबुं जिउआव बाहायबोबाय थानाय थाव, साबोन, स्राब, साबोन, बिदिनो दालि, गोबां जिथुनाखि मानसिनि सानफ्रोमबो जिउआव नांबाय थागौ बेफोर बुस्थुफोरनि दामा बारायनाय लोगो जोंनि पाब्लिकफ्रा, रायजोफ्रा खस्थ' मोननांगौ जायो आरो बिनि सायाव सोंलुबो सिखाङो। नंगौ, जिथुनाखि दानि आथिखालनि थासारियावनो दा गुबुन हादोरफ्राव जेराव मोनसे दावहानि सम सोलिबाय थादों, दा बैफोरखौ लानानै जोंनि हादरफ्राबो थावनिफ्राय लानानै बा LPG गेसनिफ्राय लानानै दा बैफोर क्राइसिस जानाय लोगो लोगो जोंनि हादोरावबो माबा नङा माबा मोनसे बुस्थुआ आंखालाव जायोब्ला जोंनि रायजो बा हादोराबो बिनि टेक्सखौ बारायना होनाय लोगो लोगो जोंनि पियाज, आलु, दालि, थावफोरनि बेसेनफ्राबो बारायफैयो। दा बारायनाय लोगो लोगोनो जोंनि दखानदारफ्राबो बिनि हान्था मेलाखौ नायनानै, बिनि माबाखौ नायनानै जोंबो एसे परिमानखौ बारायनानै फाननो गोनां जायो मुवा बेसादफोरखौ। रिटेलाव बेसे फानगासिनो दं दालि? दालिया गोबां कुवालिटिनि थायो दालिफ्रा। दायो मुग दालिखौ जोङो 100 थाखा बा 100 थाइबा 110 थाखाफ्राव जोङो सम लानानै मार्केटाव बारायोब्ला जोंबो बारायफैनो गोनां जायो एसे एसे। दा जोङो 100 थाइबाफ्राव फानो आरो 100 थाइबा 110 थाखा बिदियाव फाननो गोनां जायो। आलुआ दायो मार्केटाव जोङो 20 थाखायै फाननो गोनां जायो, माब्लाबा बिदिनो 15 थाखायावबो फैयो। दा जोङो मार्केटाव दानि समखौ नायनानै जोङो 20 राङाव फाननो गोनां जायो। थावाबो गोबां कुवालिटिनि थायो। लास्ट कुवालिटि हिसाबै जोङो 125, 130आव जों फानो। बेनिफ्राय दारा थाहैबाय, सेन्सलर थाहैबाय, बेफोरो 190 बा 180 बिदिनो आप डाउन जाबाय थायो आरो एसे एसे। पियासनि बेसेना दायो 25 थाखायाव फैयो। ओमफ्राय बिनि मार्केटखौ नायनानै डिसटेन्स बा बिनि हान्था मेलाखौ नायनानै जायगा लायै जायगा 30 थाखा बेफोराव फाननायखौ जों नुनो मोनो। दा जोंनियावबो बिदिनो 25-30आव सोलिबाय दङ। जिथुनाखि दा बर' लाइमोन हिसाबै मा फोरमायगोन नोंथाङा गेलामाल दखान होनानै सोलिबाय दं? थारैनो नंगौ, जोंनि गामियारि बर'फ्रा बा बर' सुबुंफ्रा जोंना साननाया बेमोन, गामियाव थानानै जों खामानि मावनांगौ, खेथि फोथारावनो जों खामानि मावनांगौ, बेयावसो जोंनि थांना थानायनि राहा लामाया दं होननानै जों सानोमोन। नाथाय बे नङा, सोहोर आरो सेन्टारफ्रावबो नोङो माबा मोनसे गेलामालनि दखान होनानै बा नोङो जि दखान होनानै बा कम्पिउटार दखान होनानै गुबुन गुबुन रोखोमनि दखानफोर होनानै जोङो सोलिनो हायो। मानोना बेवहाय सान्दुं अखानि खोथा फैया। मानोना नों न' सिङाव थानानैनो मोजाङै जुदि धैर्य हमनानै जुदि कास्ट'मारफोरखौ अननानै नोंनि मुवाफोरखौ नोङो एक्सपायार थांनाय बुस्थुफोरखौ फानालासिनो मोजां मुवाफोरखौ फानोबा नोंखौ निस्सय नोंनि गोदै राव जानांगोन, नोंहा धैर्य थानांगोन। बेबायदि खालामोब्ला जोंनि कास्ट'मारफ्रा मोजां मोनो आरो बेबायदियाव नोंनि जिथुनाखि बिजनेस, बे बिजनेसा थाबैनो अनसायनाय मोनो रायजो राजानि। दा आं बेखौनो खावलायनो सानदों जोंनि रायजो राजा बर' लाइमोनफोरखौ, जोङो साननाङा जे जोङो गामियावल' थानानै जोङो थाखा फैसा खामायगोन, गामिनिफ्राय जोंहा
जेबो जोङो कुवालिटि गैया बा जोंहा बिदि रोंगौथि गैया जोङो सहराव थांनानै बेबायदि बिजनेस मावनो बेबायदि जेबो नङा। जेब्लानोखि नोङो मोनसे बिजनेसखौ नों सुरु खालामगोन बेयाव नोङो धैर्य होनानै जिरायगोन मेहनत खालामगोन अब्ला नोङो अलरेडि लासै लासैनो बियो सेटआप जालाङो आरो बेबायदिनो नोङो मोनसेनि उनाव मोनसे साननानै नोङो आवगायलांनो हायो। दा नोङो सोहोराव थाबासो सोहोरनि हाल सालफोरखौ मिथिगोन गामियाव थायोबा नोङो गामिनि हाल सालावनो नोङो बेयावनो सम बारलांगोन। ओंखायनो आङो खावलायो बर' लाइमोनफोराबो टाउन सहराव फैनानै जोङो माबा नङा माबा मोनसे गुड बिजनेसखौ सुरु खालामनानै जोङो आवगायलांनो हायो। खुनु गिदिर बाथ्रा नङा। गुबुन जाथिफोरा दिनै बेखौनो खेथिफोर होननानै सानना लायो जेरै बाङालिखौनो नाय नोङो मारवालिखौनो नाय बिहारिखौनो नाय। ओंखायनो रायजो राजा नोंथांमोन बर'फ्राबो जोंना टाउन सहराव फैनानै बिजनेसखौ सुरु खालामनानै बेबायदिनो गावनि न'खर गावनि आथिङाव गसंनानै जोङो थांना थानायनि राहा लामाखौ लानो हायो। साबायखर थाबाय बिथांनिसिम। बिथाङानो जाबाय सासे बर' लाइमोन बे दिफा ओनसोलनिनो। बिथाङा बिपुल नार्जारि बिथांनि मुङा। बेवहाय बायगिरि कास्टमार बिथांमोनबो दङ बिथांमोननोबो एसे एनै आं मिथिनो नाजागोन। मा बायगासिनो दं? गिलास दालि आलु लानो फैदों जानाय थाव। ओरैनो दालि आलुआ एसे दाम बारायदों होनदों दावहानि थाखाय एबा हादोराव माने गुबुन हादोराव जेनाखि दावहा जानायनि थाखाय जोंनि माखासे मुवा बेसादफ्रा गुबुन हादरनिफ्रायबो बेयाव जोंहा साप्लाय जायो हिसाबै दामफ्रा एसे बारायदों। बे दाम बारायनायनि सायाव मा बुंगोन? सरखारखौ मा खावलायगोन? दामफोरखौ खमायनांगौ बांद्राय जागासिनो नालाय दा सरकारा मा खालामो एसे खमायनो नांगौ। नंगौ थारैनो माखासे बायगिरि बिथांमोनहा बेखौ फोरमायदोंदि जोंना दालि आलु बा पियास बा जानाय थाव बेनि बेसेना एसे बारायदों। दा बे बारायनायखौ सरखारखौ बिथांमोना खावलायदों दि बेसेन बांनायखौ एसे खम खालामोबा मोजां जागोन। जेनाखि थांनाय समफोराव जेरैबायदि सोलिदों बेबायदिनो खालामफिननो थाखाय सरखारखौ खावलायदों। बे समाव आङो बर' लाइभ 24 जानानै खौरांगिरि बिनाराम बसुमतारी धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय दिफा हालामनिफ्राय गोजोन्थों।